दिनै मिरु बाथौ धोरोमारि आफादजों खुंफुंजानाय भाल खेराइ फोरबोनि थामथि सान बे थामथि सानाव जोंनि आस्राबारि दालाइसेयावबो मिरुनिफ्राय बेरायनो फैदों नायगिदिंनो फैदों दा बियो सौफैबायानो दा जों बेखौनो बरायनो थाखाय जमनानै दङ दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो बेजों हाबलायनायखौनो सोरनिगिरि आगान होननानै साननानै लादों बेखिनिल' बयनिसिमबो मिरु बाथौ धोरोमारि आफादनि जानानै आस्राबारि दालाइसानिसिम साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय माने बिमागिरि नालाय बिमागिरि हिसाबै बे बिहामजो सानैयाबो बिमागिरिनि माखासे आखुथाय आरो गियानखौ लालांखागोन जों बेखौ मिजिंथिबाय गोजोन्थों फोजोबस्रांनो मुगाया सिथिफ्राबोगौ सैथो बिजित सायख'नानै नैबे जोंनि गेट माबायदि नुखो मुलुगनि सुमारिफोर 2000 मायथाइया सैथो मुगा हाबफिनबाय